नायनाय माबायदि सिङाव हाबावबाय होनदिया ओरैबायदिना बियो हामाहाय सना फै आयौ फैदो फै नै मामिया बुबु बेखौ मामिया बु बे जि सिङाव हाबनो हामा फैद' नै बाबा लारु फैगौनो फैद' बाबा लारु फैगौ फैदो आरो फै हो सोरनि हो बाबानि अबे नोंनि अबे बे अबे नोंनि बेलाय सोरनि बेयो सोरनि ए नायफै बिमाया फिसाजोआ माबायदि गेलेगासिनो दं नाहरलाय जि सान्दुं गोसायावनो माबा खादा खुदा बरनगासिनो दंथारो बे नै मामिया बुबु मामिया Giti Kehan Giti Hama hayaw daundu mana hayaw undo nisilaय hama deh aneh hama Gile bukannya dia neren gua ibong bukannya Mangki जाखो Giti ओरैनो हरलाय मांखि आयै ओंख्रि खोन्थाद' दे हा मा ओंख्रि होनदों मा ओंख्रि होनदों हो गोथावना थावा Kian मा ओंख्रि